हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायबाय। BTR अरुणोदयनि स्किमा दाबोनो मानो जायाखै एबा राङारि अनसुंथाइ दाबोनो मानो मोननो हायाखै नोंथांमोना गोबां कमेन्ट खालामगासिनो दङ। दा बेनिनो आं नोंथांमोना अफिसियेल नटिस लाना फैदों मानि थाखाय राङा हाबाखै एबा दासिमबो आपल'ड जायाखै पर्टेलाव। दा नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ होगोन, बेनिखायनो भिडिअखौल' जोबजासिम नायदो। भिडिअखौ गासैखौबो नायग्रोजोबदो, बिनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामदो। गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो। दा फै जों थांग्रोनोसै अफिसियेल वेबसाइटआव। दा लोगोफोर अफिसियेल वेबसाइटआव फैबाय। दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि नुगोन। बेनिफ्राय आं नोंथांमोननो दायो बेसिकखौ खिथाग्रोनोसै जे बे राङारि अनसुंथाइखौ सोर मोननो हागोन। दा बेनिनो गोबां प्रब्लेम जागासिनो दङ, जायनि थाखाय दासिमबो नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ मोननो हायाखै। दा नै लोगोफोर बे स्किमखौ लन्च खालामदोंमोन 2020 आव लन्च खालामदोंमोन। बेनिफ्राय बेखौ होनाय जागोननो 17 लाख फेमिलिनो होनाय जागोन होनना बुंदों। आरो बे जाबाय मान्थलि 830 एभ्रि मान्थ नोंथांमोना मोनगोन। बेखौ मान्थलि नोंथांमोना 830 मोननो हागोन। नाथाय खायसेया होनदों 3000, नाथाय बेसेबां जामारगोन दासिमबो बिनि सैथोआ फैयाखै। खिन्थु 830 होननानै गाइडलाइन्सआव लिरनाय दङ आरो बेखौ 17 लाखनो फेमिलिनो होनाय जागोन। दा बेखौ सोर मोनगोन आं गाइडलाइन्सखौ नोंथांमोननो खिथाग्रोनोसै सिम्पल महरै। बेनो जाबाय जायनि न'खराव बोसोराव 2 लाख एबा 2 लाखसनि गाहायाव खामायो। बिनि बारा खामायोब्ला नोंथांमोना मोननाय नङा। 2 लाखसनि गाहायाव खामायोब्लासो नोंथांमोना बे राङारि अनसुंथाइखौ मोनगोन। दा बेनि गेजेरावबो नोंथांमोननि न'खराव जायफ्रा साख्रि दङ बा पेन्सन मोनो नोंथांमोना, जुदि नोंथांमोननि न'खराव साख्रि मावखानाय, जुदि नोंथांमोननि हासबेन्ड गैलाब्ला, नोंथांमोना जुदि पेन्सन मोनोब्ला अब्ला बेखौ मोननाय नङा स्किमखौ। दा बेफोरबायदि माखासे बेले बेजेनि थाखायनो दासिमबो आपल'ड जायाखै पर्टेलाव। दा बेनिनो गोदानै रिभेरिफिकेसन जागासिनो दङ, नोंथांमोना लासैनो मोनगोन। दा बेखौ आं खिथाग्रोबाय लोगोफोर, जायनि न'खरा 2 लाखसनि गाहायाव इनकाम खालामो अब्लासो बे राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन। थ' बे क्लियार जाबाय। दानि जों थांनोसै गाहायाव। दा गाहायाव फैनाय लोगो लोगो बेनिफिसियारिस जानाय 18 लाखसनि बारा जाबाय दासिम रेजिस्टार जानाया। बेनिफ्राय जोङो स्टेटास नायनोब्ला जों स्टेटासाव थुग्रोनोसै। बेयाव जोङो नायनोसै BTC हिसाबै। दा जोङो BTR हिसाबै जों बाक्सानिखौ नायोब्ला नोंथांमोना बेयाव थुनांगोन। दा बाक्सायाव थुनाय लोगो लोगो जेबो बेनिफिसियारिस लिस्टआ फैयाखै। मानोना लोगोफोर BTR आव प्रब्लेम जागासिनो दङ जे दाबोनो ड्राफ्ट लिस्टखौ आपल'ड खालामनो हायाखै पर्टेलाव। जेब्ला ड्राफ्ट लिस्टआ आपल'ड जागोन पर्टेलाव अब्लासो नोंथांमोना बेयाव बेनिफिसियारि लिस्टखौ नायनो हागोन। थेवबो नोंथांमोना जायफोर बाक्सा आरो लोगोसे उदालगुरि जायफोर नोंथांमोना दासिमबो नेगासिनो दङ, उनावहाय फैगोन। अब्लाबो माखासे जाबाय, जेरै चिरां क'क्राझाराव जाबाय, थेवब्लाबो क'क्राझार चिराङाव गासै फैजोबाखै मानोना ड्राफ्ट लिस्टआ आपल'ड जायाखै। बिदिनो बायदिसिना प्रब्लेम जागासिनो दं। थ' बेखौ नोंथांमोना मिथिसिगोन अफिसियेल नटिसनि गेजेरजों। बेनिखायनो नायनोसो फैदो अफिसियेल नटिस। दा नैबे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिस। बे फैदोंमोन BTC निफ्राय आरो पाब्लिश खालामदोंमोन 14 जुनावनो खालामदोंमोन। आं सिगांनि भिडिअ होखादोंमोन, थेवब्लाबो नोंथांमोननो रिप्लाइ महरै लाना फैबाय। आरो बे नटिसखौ हरनाय जादों लोगोफोर BTC अफिसनिफ्राय, आरो हरदों बेखौ DC फोरनो हरदों आरो BDO फोरनो हरनाय जादों ब्लक लेभेलाव, आरो DC फोरनो हरनाय जादों। दा गाइडलाइन्सआ बेनो, नोंथांमोना साबजेक्टआव नुनो मोन्दों। गाइडलाइन्सआ जाबाय बेखौ जिथु दायो प्रब्लेम जागासिनो दङना, बेखौनो दायो गोदानै नायबिजिरफिननो थाखाय बिथोन होनाय जादों बा अर्डार होनाय जादों। बेखौनो रिभेरिफिकेसन होननानै बुंनाय जादों। दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जे BCDC लेभेलाव लिस्ट ओंखारदोंमोन होननानै कमेन्ट्स खालामगासिनो दङ। दा बेखौनो गोदानै नायबिजिरनो थाखाय अर्डार होनाय जादों जे माखासे बेले बेजेनि थाखाय। दा मा लिरदों नोंथांमोना बेयाव नायदो। दा बेयाव लिरदों नटिसआव लोगोफोर माखासे इनएलिजिबोल माने मोनथावै मानसिफोरनि बेनिफिसियारिनि नाम मोननाय जादों होननानै बुंदों, जायनि थाखाय दायो दासिमबो माने आपल'ड खालामनो हायाखै पर्टेलाव। दा बेखौनो मोजाङै क्लिन आप खालामनो थाखाय एबा मोजाङै नायफ्रामफिननो थाखाय दायो गोदानै बेनिफिसियारिस लिस्टखौ नायफ्रामफिननो थाखाय कमिटि दाना होनाय जाबाय। आरो बे कमिटियाव सोर सोर थागोन नोंथांमोननो गासैखौबो देखायगोन अफिसियेल नटिसनि गेजेरजों। दा बेखौनो जेब्ला बेनिफिसियारिखौ जेब्ला रिभेरिफिकेसन जागोन अब्लासो पर्टेलाव आपल'ड जागोन आरो नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन। दा बेनिखायनो स्ट्राइकलि गाइडलाइन्स होनाय जाबाय, एक्सन लानो होदों जे जाहाथे माने मोजाङै मोजां मोननो हायो। जायफ्रा मोनथावना बिथांमोना मोननो हागोन आरो जायफोर मोनथावना नङा बिथांमोना मोननाय नङा होननानै गाइडलाइन्स स्ट्रंलि होनाय जाबाय। दा गाइडलाइन्सआव मा मा दङ नोंथांमोना आं सिगाङावनो खिथाखाबाय। आरो बिनिफ्राय जों नायबावगोन लोगोसे अफिसियेल नटिस। दा फै जों नायबावनोसै अफिसियेल नटिसखौ। दा नैबे जाबाय लोगोफोर गाइडलाइन्स फैफिनबावदों रिभेरिफिकेसननि थाखाय। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय माखासे जाहोननि थाखाय दायो माने हाबाखै फैसाया बा आपल'ड खालामनो हायाखै पर्टेलाव। जेब्ला गासैबो क्लिन जागोन बा गासैबो नायबिजिरनाया मोजाङै मोजां जागोन अब्लासो पर्टेलाव आपल'ड खालामगोन आरो नोंथांमोननि लिस्टआ फैगोन, बेनिफिट्स नोंथांमोना मोननो हागोन। दा बिनिफ्राय बेखौनो गोदानै ड्राफ्ट लिस्ट नोंथांमोना मोनफिनगोन आरो बे ड्राफ्ट लिस्टखौ जेब्ला आपल'ड खालामगोन पर्टेलाव अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन। दा बेखौनो कारेक्सन खालामफिननो थाखाय माखासे कमिटि दाना होनाय जाबाय। नोंथांमोना बेयाव
नुनो मोनदों माखासे नटिफिकेसन जेरै बेयाव लिरनाय दङ कमिटिया नै लोगोफोर बेनो जाबाय भिलेज लेभेल रिभेरिफिकेसन कमिटि दाना होनाय जाबाय जायखौ जों मिथिगौ VLRC होननानै बुङो दा बेयाव कमिटियाव सोर थागोन नोंथांमोना नायना लादो नै बेयाव चेयारमेनफोर थागोन BCDCनि बेनिफ्राय माखासे GRSफोर थागोन आसा थागोन ANM थागोन अंगनाबादि वार्कार्स थागोन बिथांमोनासो सेलेक्टखौ खालामसिगोन लोगोफोर दा बिथांमोननि बाव दङ लोगोफोर जेरै मण्डलफोरबो दङ गावबुरा दङ दा बिथांमोनासो सेलेक्ट खालामसिगोन जायफोर बेनिफिसियारि लिस्ट ओंखारदोंमोन सिगाङाव बेनि गेजेरावनो आरोबाव सेलेक्सन जाबावगोन जे सोर मानसिया मोनथावना दा बेखौ अंगनाबादि आसा ANM दा बेफोरबायदि माखासे गावबुरा बेफोरबायदि बिथांमोनासो सेलेक्टखौ खालामसिगोन बा कमिटि दाना होनाय जाबाय बेनो जाबाय लोगोफोर VLRC खा नोंथांमोना मिथिखाबाय बेनिफ्राय जों गाहायाव नायनोसै माब्ला बियो आपल'ड जागोन दा बेयाव डेट होनाय दङ नै नोंथांमोना नुनो मोनदों दा बेयाव नोंथांमोना नायदो नै 17 आरो 21 जुनाव दङ नै VLRC जिथु कमिटि दङमोन बिथांमोनजों माखासे मिटिं जागोन बा अबजेक्सन्स बायदिसिना रायलायगोन डिसकास जागोन बेनिफ्राय 21, 22आव नोंथांमोना नुनो मोनदों साबमिसन जागोन बियो लोगोफोर जाय कमिटिखौ दाना होदों बिथांमोना भिडिअनो साबमिट होगोन बेनिफ्राय 22 आरो 23 जुनाव बिथांमोना माखासे बेनिफिसियारि लिस्ट ओंखारहोगोन भेरिफाइड खालामनानै बेनिफ्राय 23 आरो 24 जुनावसो लास्टआव डिप्युटि कमिशनारनो साबमिट जागोन होनना बुंदों आरो लोगोसे बियो BTCआव थांगोन एप्रुभ जागोन अब्लासो नोंथांमोना पर्टेलाव आपल'डखौ खालामनाय मोनगोन आरो गोदानै लिस्ट फैगोन सेलेक्सन जाना फैगोन अब्लासो नोंथांमोना बेनिफिसियारि लिस्टआ ओंखारगोन आरो नोंथांमोना राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन दा बेनिसिम लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखायनो दासिमबो BTRआव राङारि अनसुंथाइ हाबाखै एबा माखासे लिस्टआ फैयाखै थ' लोगोफोर दानिया नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नोंथांमोना लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो दा बेबायदिनो गोदानै गाइडलाइन्स फैदों लोगोफोर रिभेरिफिकेसननि थाखाय ड्राफ्ट लिस्ट ओंखारदोंमोन दा बेखौनो गोदानै भेरिफिकेसन खालामनो थाखाय ड्राफ्ट लिस्टखौ माने गोदानै भेरिफिकेसन खालामनो थाखाय कमिटि दाना होनाय जाबाय जाय कमिटिखौ नोंथांमोना VLRC होनना मिथिगौ लोगोफोर जेब्ला नोंथांमोना मोनगोन अब्लासो माने गासैबो डिटेल्सखौ मोनफिनसिगोन जेब्लानाखि बेनिफिसियारि लिस्टआ फैफिनगोन अब्ला नोंथांमोना गासैखौबो नायनानै चेक खालामनो हागोन जे सोरनि लिस्टआ फैदों नोंथांमोना पर्टेलाव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन दा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे पर्टेलाव फैनांगोन जेब्लानोखि जागोन डेट 25 जुनसोनि उनाव फैनो हागौ आं जेब्ला मोनगोन नोंथांमोना अफिसियेल नटिस मोनोब्ला होफिनबावगोन दा 25 जुननि उनाव आसा दङ फैनायनि नोंथांमोना 25 जुननि उनाव फैनायनि चान्स दङ एबा मोननो चान्स दङ जे बे लिस्टखौ खिन्थु राङारि अनसुंथाइखौ मोनथ'नाय नङा जेब्लानोखि प्रब्लेमा सल्भ जाया अब्लासो नोंथांमोना मोननाय नङा दा बेनिखायनो नैबे पेजाव नायबाय थाबानो जाबाय अफिसियेल वेबसाइटआव बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना नै भिउ स्टेटासआव थुना होदो बे भिउ स्टेटासआव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेयाव नायनो हागोन जेरै बाक्सा बरपेटा बेबायदि दङ नोंथांमोना बेबायदि गोसोबायदि नायनानै लानो हागोन आरो बेनिफ्राय मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाफोर जुदि कमप्लेन होनो गोसो दङब्ला हायो नोंथांमोना बेखौ रिक्स लाना होबानो जाबाय गाव गावनि सायाव थागोन बियो जुदि नोंथांमोना होनोब्ला नैबेयाव दङ जेरै बेयाव दङ रेज ए कमप्लेन दङ ना नैबे सेकेन्ड नाम्बाराव दङ नोंथांमोना नुनो मोनदों रेज ए कमप्लेन नोंथांमोना बेयाव थुनाय लोगो लोगोनो होनो हायो आरो